खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनै जों सावरायगोन ससियेल मिडियायाव भाइराल जानाय माखासे भिडिअ आरो सावगारिनि सायाव। बे साननैसो माखासे बर' सिख्लाफोरनि भिडिअ आरो सावगारिफोरा ससियेल मिडियायाव भाइराल जागासिनो। जाय भिडिअ आरो सावगारिखौ नोंथांमोना बयबो नुबाय जानो हागौ। लावखार ओंखाम जानायनि मुङाव जौ फेनानै हालाय हाफाय जानाय भिडिअ आरो सिगारेट सोबनानै सेलफि लानाय फट'फोरखौ ससियेल मिडियायाव नुनो मोनगासिनो। बेफोरबायदि भिडिअ आरो सावगारिया भाइराल जानायनि उनाव गोबां सोंथि फैयोदि सुबुं समाजाव जाखांफुनाय लाइमोनफोरा बेफोरबायदि जायोब्ला जोंनि समाजा मा लामाजों थांगोन? लावखार ओंखाम जानायनि मुङाव जौ फेनानै हालाय हाफाय जानाय भिडिअ आरो सिगारेट सोबनानै सेलफि लानाय फट'फोरखौ ससियेल मिडियायाव नुनो मोनगासिनो। बेफोरबायदि भिडिअ आरो सावगारिया भाइराल जानायनि उनाव गोबां सोंथि फैयोदि सुबुं समाजाव जाखांफुनाय लाइमोनफोरा बेफोरबायदि जायोब्ला जोंनि समाजा मा लामाजों थांगोन?